हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोरनि आं दा देलाय मालाय बहा थांनो ओंखारदों होनोब्ला माने आङो क'क्राझाराव थांनो ओंखारदों आरो ना माने क'क्राझाराव मोनसे बयजोंबो मिथिजानाय मोनसे फुटबल गेम जागासिनो जायखौ दुरान्ड काप मुङै मिथिनाय जायो स' बेहायनो जोङो मोसाहैनो ओंखारदों बिथांमोनहा इनभाइट खालामनायखाय स' बेहायनो आं दा थांनो ओंखारबाय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थाफादो आं जाखिनि हायो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनोसैलाय दुरान्ड कापआव थांनायखौ स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै माथो खोन्थाबावनो नङा होमबा भिडिअ नुबानो मिथिखायो थुदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै थांनो ओंखारबाय क'क्राझाराव हेल' गाइस एफा गोजान थांनानै थांगोन अनेक गोलैलाय लांसैसो नै जोंना बिबारा बेनो देलायग्राया ओमफ्राय मा खालार सोरसौ बेखौ आंखौ सुगोनलै समायो बान्दि बायदिसो नुयो डाबल माथो बिलाय बाराखौलाय जोबनो आं माबायदि सेम नङा गारिया खारबाय जोंना 12थायावसो खारबाय 10थायावनो ओंखारबोदोंमोन जों ओमफ्राय जों दा क'क्राझार फारसे थांनो थांसै बाजार बारबायना थांबाय थादों फैबाय थानानै मानसिफोरा खयजनथाय मिथिया आं बारा नै जों मोनफैबाय खस्थ' मस्थ'नो गथ'फ्रा सोरबा सोरबा माबाजों दुरबल जाजोब्बाय आरो गोबाबोनानै लामायाव क'क्राझार मोनफैबाय जों नै दुरान्ड काप फाइनालि नै फोथाराव सौफैबाय जों गेलारिया नै गेटआव फोथार बेयो मानसिफ्रा बेहाय जिरायनानै नायगोन आरो बल खेलाखौ एन्ट्रि जानोसै जों गोलोमजोब्बाय माथो नै लोगोफोर जों दा सिङाव हाबफैबाय आरो नै बे जाबाय क'क्राझार साइ फिल्ड आरो माने जों दा VIP आव दङ VIP निफ्राय बिदि नुहुरो आरो नै बेयो जाबाय स्कर खोन्थाग्रा गल हाबनायखौ टाइम खोन्थाग्रा आरो नै मोसाग्राफ्रा बिसोरबो दं क'क्राझार दुरान्ड कापआव मोसाफैनाया नै अखाबाय गेमा जाथ'वाखै ओरैबायदि मानसि नै साथा हमै हमै थांगासिनो ओमफ्राय अखा सारसन फैदोंनो जानो थांगासिनो प्लेयार्सफोरा फिल्डआव हाबहैबाय
गेमा जागायसिगोन लोगोफोर आं गेम गेलेनायखौबो दसेखिनि भिडिअ खालामना होगोन नोंथांमोना नायलांबाय था माजोंबाथाय मिथिबाव सानदों बड'लेण्ड एफसि ओमफ्राय माथाय उरिस्सा बबेयाव नुदों केमेरायाव दं गोजायाबो फिसाया ए बड'लेण्ड एफसिजों उरिस्सा मानसिफोरनि खर'सो नुजोबमारो खेला नायगासिनो टाइमा 11 मिनिट 38 नामा 132 दुरान काप 2022 ओरैबायदि मानसिलै ओहो बेलेगा मा जाबाय थायोलै मा जाबाय थायो खानबेक होनो आरो नङाबा जावनो खनसे दाननो हागौ बे लांनो हागौ खानबेकसो नांगौ माबा गोमोआ बड'लेण्ड आरो बैयो मा कालार होनो बिदिखौ बेयो उरिस्सा मा जाखो आं जोनो हाया बे खनानिखौ मोजां माखौ थिखांला मा सानानै बिदि खालामखायो मोसाबाय ओरैल' होबाय फाग्ला हमनानै लानांगौआ फैर' जोनो जोनो भिडिअ खालामनो गोसो जाया दे जों मानसिफ्रा रावबो टाइम जाबाय नै दा आरो खोमसि जाबाय सारा हाफ टाइमनिफ्राय जानानै हाफ टाइम जानानै जोबफिनबाय उरिस्साया गरसे सोनो हाबाय माथो नै उरिस्सा गरसे बड'लेण्ड 0 जाबायना उरिस्सा गरसे माथो सान्थि दोना गिदिंबाय थायो रिंखांसोलाय बेनिफ्रायनो दसे नायनानै थांसै जोंबो जेबो गैया ओइ 10 नाम्बार ओंखारदोलै फैबाबो हाबथारोमोन
नै लोगोफोर गेमा जोबनायखाय जों दसेखिनि बेरायनो फैदोंमोन आरोना बल खेलाया 4:30 बारनानै जादोंमोन नामाथाय आं टाइमखौ बारा नायबाय थायासै होमबा लोगोफोर जों बेनिफ्राय थांसै मोनालायबाय बाय बाय दुरान्ड काप नेक्स्ट व्लगाव लोगो मोनगोन